दा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय क्लियार काट मोनसे मेसेजआ बेनो जाहैबाय जे बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुङाब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जायखौ 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय जि आलादा रायजो सोरजिनांगौनि थाखाय जि सोमावसारदोंमोन बेखौ आसाम आरो भारत सरकारा जोंखौ आलादा रायजो सोरजिनांगौनि थाखाय मोनसे बायद'था खालामफिननायनि मोनसे लामायाव दिनै जोंखौ नारलांबाय थादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखायनो आसाम आरो भारत सरकारखौ दिनै खावलायगोन जे बिथांमोना बिटिआर गोरोबथानि गासिबो दफाफोरखौ जुदि थाबैनो मावफुङाब्ला फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा सेपारेट स्टेट एबा डिभाइड आसाम 50-50खौ लानानै सोमावसारनायनिबो गोनांथिया बर' हारिनि आथिखालनि थासारिया लुबैनाय बायदियै दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ दैदेनलांनो थाखाय साननांगौ बायद' जागोन। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बै जि बिटिआर गोरोबथानि दफा मावफुंनाय बै बिटिआर गोरोबथानि दफा मावफुंनायखौ लानानै दिनै सरकारजों थाबैनो जेसेबां सुस्रांनांगौनि थाखाय दिनै खामानि मावबाय थानाय जादों नाथाय जोबोद दुखुनांथाव बाथ्राया बेनो थांनाय 1 जुनाव जानो गोनां जि ट्राइपार्टि टक बियो दिनै केन्सेल जानानै थांबाय आरो बेजों लोगोसे बिथांमोनानो आरो रिसिडिउल खालामनानै हरबावदोंमोन नै दाख्लैबावै 10 जुनाव आरोबाव ट्राइपार्टि टकआ जानो गोनां होननानै बिथांमोना दिल्लीनिफ्राय जों इनफरमेसन हरदोंमोन नाथाय दिनैसिमबो बे ट्राइपार्टि टकआ जाफुङाखै। बे एक्स भलुन्टियार फर्स बिथांमोनाबो आलादा बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय खुगा बेखेवगासिनो दङ दा बिनि सायाव नोंथांमोना फरायसा आफादनि जानानै मा खालामो? माने 25 लाख बर'फोरनि थाखाय आलादा रायजो सोरजिनाया बे जोंनि मोनसे सिमांल' नङा बे जोंनि मोन्थाय बेखौ लानानै थांनाय गोलाव सम बर' हारिनिफ्राय दिनैसिम 8,000निबो बांसिन सुबुंफोरा दिनै मुंख्लं जालांबाय आरो 8,000निबो बांसिन सुबुं मुंख्लं जानायनि उननिफ्राय बै मुंख्लंफ्रा जायखौ जोंखौ दाबो थिनो आरो मुंख्लंफोरनि बै समनि सेक्रिफाइस बिहोमा होलांनाया जोंनि थैखौ दाबो गुदुं खालामो दा बेखायनो जि नोंथाङा जाय बाथ्राफोरखौ बुंदों जे भलन्टियार्स फर्सल' नङा जे बियो फैबाय थानाय समाव सरकारा जुदि जोंनो जास्टिस होआबा फैबाय थानाय समाव सरकारा जुदि बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनानै होआब्ला फैबाय थानाय समाव राजखान्थियारि मोन्थायफोरखौ जुदि जोंनो होनांगौ बायदियै संबिधानारि मोन्थायखौ बिथा खालामनानै जुदि होआब्ला बे भलन्टियार्स फर्सल' नङा बे बर' हारिनि 25 लाख बर'फोरा बुहुमनि जेरावखि थाया मानो बे दिनै सोमावसारनायाव बाहागो लाफिननो थाखाय जोबोद रोखा। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोबोद रोखा जेब्लासिम मुंख्लंफोरनि साननाय सानस्रि आरो जाय सानस्रिखौ लानानै सेक्रिफाइस खालामदोंमोन बै सेक्रिफाइस खालामनाया जेब्लासिम जाफुंसारा अब्लासिम दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारनायखौ लांबाय थागोन। दा दिनै सोमावसारनायनि उनाव सुजित नार्जारिया मुंख्लं जानायनि उनाव जोंनि गेजेराव दिनै 3 एकर्ड जाबोबाय मोनसेया जाबाय 1993 मायथाइनि 20 फेब्रुवारियाव जानानै थांनाय जि BSC एकर्ड बे बर' हारिनि थाखाय मोनसे गेदेरथार फाउन्डेसनमोन आरो बेजों लोगोसे 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव BTC जायखौ जोङो BTAD एकर्ड होननानै बुङो बे जोंनि बर' हारिफोरनि थाखाय मोनसे 6 दोलाव गावनि खुंथाय गावनि गोहोखौ बाहायनानै जायखौ बै समाव मुंख्लंफ्रा जायखौ बै समाव बड'फाया जायखौ सिमां नुदोंमोन बियो जोंनि बे 6 दोलनि मोनसे फाउन्डेसनमोन आरो फैयै फैयै NDPनि 4 आरो UBPखौ लानानै ABSU जोङो जथायै थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव मोनसे 3थि गोरोबथा जानानै फैदों आरो बे 3थि गोरोबथाया जाफुङोब्ला बियो सेपारेट स्टेट बायदि बेयो मोनसे गावहानो मोनसे गोहोगोरा मोनसे 6 दोल जागोन।